खुलुमबाय बड' लाइभ 24 नि स्टुडिय'आव आं किंकन मुसाहारि गोनांथार रादाब लानानै फैदों बे समाव आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बोखारनाय जाया बर' रावखौ दानिफ्राय बर' रावजों लोगोसे हिन्दी राव बाहायजागोन जिपिसिनि जथुमाव बे थांखिखौ आजावदों रोखा बिबुंथि खालामबाय आबुं रादाब लानानै फैगोन बे समाव बेबायदिनो आसाम आयेन आफादनि बे आफादनिफ्राय लग'खौ बोखारनाय जाया आबुङै नोंथांमोननो फोरमायनो लागोन रोखा बिबुंथि खालामदों बुंथिगिरि रन्जित कुमार दासआ नोंथांमोना आबुङै फोरमायगोन आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बोखारनाय जानाय नङा बर' रावखौ बे रोखा बिबुंथिखौ खालामबाय आथिखालनि बुंथिगिरि रन्जित कुमार दासआ आरो बेबायदिनो खौरां बिजोङाव फोसावजादोंमोन बर' रावखौ आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बोखारनाय जागोन होननानै आरो बड'लेण्ड हालामाव बेबायदिनो मैखोमै बिजाथाइ सोमजिदोंमोन आसाम आयेन आफादाव बर' रावखौ लग'निफ्राय बोखारनाय जागोन नामा बेखौ लानानै गेदेर सोंथि बेरखांदोंमोन आरो बेखौ लानानै बड'लेण्ड हालामाव मैखोमै बिजाथाइ सोमजिदोंमोन आरो बे समावनो मोनसे ब्रेकिं निउस लानानै फैदों नोंथांमोननि सेराव दानिफ्राय आसाम आयेन आफादाव बर' रावजों लोगोसे असमिया हिन्दी इंराजि मोनब्रै लग'आव बाहायजागोन आरो बेबायदिनो रोखा थांखि आजावदों जेनेरेल पार्पस जथुमनि बे थांखि आरो थांखिफोरखौ नोंथांमोना आबुङै फोरमायगोन रन्जित कुमार दास बिथाङा दिनै खौरां मेल हांख्रायनानै दान्दिसे समनि उनावसो रोखायै बिबुंथि खालामनानै होदों बिथाङा रोखा फोरमायदों आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बोखारनाय जाया बर' रावखौ लग'आव थागोन असमिया बर' इंराजिजों लोगोसे हिन्दी राव दानिफ्राय गोदानै हिन्दी रावखौ दाजाबदेरनाय जासिगोन आसाम आयेन आफादनि लग'आव जेनेरेल पार्पस कमिटिनि जथुमाव बे थांखिखौ आजावनाय जादों लग'आव थागोन असमिया इंराजि बर' आरो हिन्दी राव बेबायदिनो बर' रावखौ बोखारनाय थांखि आजावनाय जायाखै आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बोखारनाय जाया बर' राव लग'आव थागोन असमिया बर' इंराजिजों लोगोसे हिन्दी राव दानिफ्राय गोदानै हिन्दी रावखौ दाजाबदेरनाय जागोन जेनेरेल पार्पस कमिटि सुंद'यै जिपिसिनि जथुमाव बे थांखिखौसो आजावनाय जादों लग'आव थागोन असमिया बर' इंराजि आरो हिन्दी राव बर' रावखौ बोखारनायनि थांखि आजावनाय जायाखै जिपिसिनि जथुमाव रोखा बिबुंथि खालामनानै होदों आथिखालनि बुंथिगिरि रन्जित कुमार दासआ आसाम आयेन आफादाव दानिफ्राय हिन्दी रावबो थागोन आरो हिन्दी रावाबो गोनांथारै बाहायजानांगोन आसाम आयेन आफादनि सिङाव लग'आवबो बाहायगोन आरो सिङावबो बाहायनाय जागोन मोनब्रैयै दानिफ्राय राव बाहायनाय जागोन आसाम आयेन आफादाव असमिया रावजों लोगोसे बर' राव इंराजि आरो हिन्दी रावा बाहायजागोन आसाम आयेन आफादनि सिङाव आरो अदेबानि हिन्दी रावा माहारियारि राव बेनिखायनो हिन्दी रावखौ बाहायथारनाया गोनांथार दानिफ्राय आसाम आयेन आफादाव मोनब्रै राव बाहायजागोन असमिया बर' इंराजि आरो हिन्दी खौरां मेल हांख्रायना रोखा फोरमायना होबाय बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया फारसेथिंजाय बिश्वजित दैमारिया बुंथिगिरि थानाय समाव आसाम आयेन आफादाव फोसावबाय थानाय LA लाइभ एबा आसाम विधान सभा लाइभनि जागायाव आसाम विधान सभा एबा आसाम आयेन आफाद टिभि महरै दानिफ्राय फोसावजागोन बेबो मोनसे गेदेरथार थांखि आजावदों जिपिसिनि जथुमाव शनिबाराव बेबायदिनो जेनेरेल पार्पस कमिटि सुंद'यै जिपिसिनि जथुमाव बे थांखिखौसो आजावनाय जायो होननानै बुंथिगिरि रन्जित कुमार दासआ रोखायै बिबुंथि खालामदों आरो खायसे खौरां बिजोङाव फोसावनाया नंखाय होननानैबो रोखा बिबुंथि खालामदों बुंथिगिरि बिथाङा आरो गुबै बाथ्राया बेसोदि आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बोखारनाय जानाय नङा बर' रावखौ लग'आव थागोन असमिया बर' इंराजिजों लोगोसे हिन्दी राव आरो दानिफ्राय गोदानै हिन्दी रावखौ दाजाबदेरनाय जासिगोन शनिबाराव जेनेरेल पार्पस कमिटि सुंद'यै जिपिसिनि जथुमाव बे थांखिखौसो आजावनाय जादों होननानै आथिखालनि बुंथिगिरि रन्जित कुमार दास बिथाङा खौरां मेल हांख्रायनानै रोखा बिबुंथि खालामनानै होदों आरो बेबायदिनो दानिफ्राय आसाम आयेन आफादाव मोनब्रै रावा बाहायजागोन आसाम आयेन आफादनि सिङाव असमिया रावजों लोगोसे बर' राव इंराजि आरो हिन्दी रावा बाहायजागोन सिगाङाव बेबायदिनो असमिया राव बर' राव आरो इंराजि राव बाहायनाय जादोंमोन माहारियारि राव महरै हिन्दी रावखौ बाहायनाय जायाखैमोन बिनिखायनो माहारियारि राव महरै हिन्दी रावखौ दानिफ्राय दाजाबदेरनाय जाबाय होननानै जिपिसिनि जथुमाव थांखि आजावनाय जादों आरो बे बाथ्राखौ दिनै खौरां मेल हांख्रायनानै आथिखालनि बुंथिगिरि रन्जित कुमार दास बिथाङा रोखा बिजाथाइ फोरमायदों खौरां बिजोङाव फोसावनाय बाथ्राया नंखाय आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बर' रावखौ
बोखारनाय जानाय नङा बे रादाबा नंखाय दानिफ्राय गोदानै मोनब्रै राव बाहायनाय जागोन बिसोर थार दानिफ्राय आसाम आयेन आफादाव मोनब्रै बर' रावजों लोगोसे मोनब्रै रावा बाहायजागोन आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बोखारनाय जानाय नङा बर' रावखौ लग'आव थागोन असमिया बर' इंराजिजों लोगोसे हिन्दी राव दानिफ्राय मोनब्रै रावा बाहायजागोन आसाम आयेन आफादनि सिङाव आरो बेराफारसेथिंजाय जिपिसिनि जथुमाव गोनांथार थांखि आजावदों एलए लाइफ मुङै फोसावजानाय आसाम आयेन आफादनि बिश्वजित दैमारि बुंथिगिरि थानाय समाव बेबायदिनो एलए लाइफ महरै फोसावनाय जादोंमोन आरो दानिफ्राय एलए लाइफनि जायगायाव आसाम विधान सभा एबा आसाम आयेन आफाद टिभि महरै फोसावजानाय जासिगोन बेखौबो जिपिसिनि जथुमाव थांखि आजावनाय जादों बिदिब्ला जोङो खौरां मेल हांख्रायनानै बिथाङा रोखा बिबुंथि खालामनाय बुंथिगिरि रन्जित कुमार दासनि बिजाथायखौ जोङो फोरमायनो लादों জেনেৰেল পাৰ্পাছ কমিটিৰ মিটিং অৰ্থাৎ জেনেৰেল পাৰ্পাছ কমিটি মানে হৈছে কি সাধাৰণ কাৰ্য উদ্দেশ্য সমিতি আৰু সেই সাধাৰণ কাৰ্য উদ্দেশ্য সমিতিৰ যোৱাকালি সভা অনুষ্ঠিত হৈছিলে আৰু সেই সভাত আমাৰ উপস্থিত আছিলে মোৰ লগতে উপস্থিত আছিলে পাৰ্লিয়ামেণ্টাৰী এফেয়াৰ্ছ মিনিষ্টাৰ পীযুষ হাজৰিকা মন্ত্ৰী কেশৱ মহন্ত বিৰোধী দলপতি ৱাজিদ আলী চৌধুৰী কমলেক্ষ দেৱ পুৰকাষ্ট চক্ৰধৰ গগৈ ডক্টৰ জয়প্ৰকাশ দাস শোভাৰাম বসুমতাৰী শ্ৰী বিকন চন্দ্ৰ দাস এই 9জন উপস্থিত আছিলে আৰু এই 9জনীয়া সভাত যোৱাকালি আমি সিদ্ধান্ত লৈছোঁ যে আমি আমাৰ ইয়াতে প্ৰচলিত হৈ থকা যি আমাৰ অসমীয়া ইংৰাজী বড়ো ভাষাৰ লগতে হাউচৰ ভিতৰত আমি ইন এডিশ্যন এই 3টা লেংগুৱেজৰ লগতে আমি হিন্দীটো কালি নতুনকৈ আমি ইন্ট্ৰডিউচ কৰিছোঁ আৰু যিহেতু এটা সিদ্ধান্ত তেনেকুৱা লোৱাৰ আগে আগে জেনেৰেল পাৰ্পাছ কমিটি মিটিং মাতিব লাগে গতিকে আমি এতিয়া আপোনাৰ বিধানসভাৰ ভিতৰত তাত মানে পূৰ্বতে আছিল 3টা লেংগুৱেজ আছিলে হিন্দীটো নাছিলে আৰু যেহেতু হিন্দী এটা ৰাষ্ট্ৰভাষা গতিকে ৰাষ্ট্ৰভাষাক আমি সন্মান সকলে জনোৱা উচিত যাৰ কাৰণে আমি হিন্দীটো নতুনকৈ প্ৰৱৰ্তন আমি কৰিছোঁ আৰু এই 4টা ভাষাৰ আমাৰ যি পূৰ্বতে যি নামাকৰণ আছিলে এলএ টিভি বুলি আমাৰ নামাকৰণ আছিলে এলএ টিভিটো আমি অসম বিধানসভা টিভি বুলি আমি নামাকৰণ কৰিছোঁ প্ৰথমতে আছিলে এলএ লাইভ বুলি ক'লে এইটো ক'ৰ পৰা আহিলে কি আহিলে সাধাৰণ মানুহে একো গম নাপায় এলএ লাইভ বুলি লিখা থাকে তাতে সেইকাৰণে আমি কৈছোঁ কি এইটো অসম বিধানসভা আমি টিভি বুলি আমি নতুনকৈ ইন্ট্ৰডিউচ কৰিছোঁ এইটো আৰু এইটোও কালি জেনেৰেল পাৰ্পাছ কমিটিৰ সভাত অনুমোদন লোৱা হৈছে আৰু এইটোতো আমাৰ যি 4টা লেংগুৱেজৰে যি আমাৰ স্কুলিং ট্ৰেইনিংবোৰ যিবোৰ আহি থাকে তাতো 4টা লেংগুৱেজতে পূৰ্বতে 3টা লেংগুৱেজত আছিলে এতিয়া 4টা লেংগুৱেজতে হ'ব যে যোৱাকালি আমাৰ যি জেনেৰেল পাৰ্পাছ কমিটিৰ মিটিং অৰ্থাৎ জেনেৰেল পাৰ্পাছ কমিটি মানে হৈছে কি সাধাৰণ কাৰ্য উদ্দেশ্য সমিতি আৰু সেই সাধাৰণ কাৰ্য উদ্দেশ্য সমিতিৰ যোৱাকালি সভা অনুষ্ঠিত হৈছিলে আৰু সেই সভাত আমাৰ উপস্থিত আছিলে মোৰ লগতে উপস্থিত আছিলে পাৰ্লিয়ামেণ্টাৰী এফেয়াৰ্ছ মিনিষ্টাৰ পীযুষ হাজৰিকা মন্ত্ৰী কেশৱ মহন্ত বিৰোধী দলপতি ৱাজিদ আলী চৌধুৰী কমলেক্ষ দেৱ পুৰকাষ্ট চক্ৰধৰ গগৈ ডক্টৰ জয়প্ৰকাশ দাস শোভাৰাম বসুমতাৰী শ্ৰী বিকন চন্দ্ৰ দাস এই 9জন উপস্থিত আছিলে আৰু এই 9জনীয়া সভাত যোৱাকালি আমি সিদ্ধান্ত লৈছোঁ যে আমি আমাৰ ইয়াতে প্ৰচলিত হৈ থকা যি আমাৰ অসমীয়া ইংৰাজী বড়ো ভাষাৰ লগতে হাউচৰ ভিতৰত আমি ইন এডিশ্যন এই 3টা লেংগুৱেজৰ লগতে আমি হিন্দীটো কালি নতুনকৈ আমি ইন্ট্ৰডিউচ কৰিছোঁ আৰু যিহেতু এটা সিদ্ধান্ত তেনেকুৱা লোৱাৰ আগে আগে জেনেৰেল পাৰ্পাছ কমিটি মিটিং মাতিব লাগে
গতিকে আমি এতিয়া আপোনাৰ বিধানসভাৰ ভিতৰত তাত মানে পূৰ্বতে আছিল 3টা লেংগুৱেজ আছিলে, হিন্দীটো নাছিলে। আৰু যেহেতু হিন্দী এটা ৰাষ্ট্ৰভাষা, গতিকে ৰাষ্ট্ৰভাষাক আমি সন্মান সকলোৱে জনোৱা উচিত, যাৰ কাৰণে আমি হিন্দীটো নতুনকৈ প্ৰৱৰ্তন আমি কৰিছোঁ। আৰু এই 4টা ভাষাৰ আমাৰ যি পূৰ্বতে যি নামাকৰণ আছিলে, ALA টিভি বুলি আমাৰ নামাকৰণ আছিলে, ALA টিভিটো আমি অসম বিধানসভা টিভি বুলি আমি নামাকৰণ কৰিছোঁ। প্ৰথমতে আছিলে ALA লাইভ। ALA লাইভ বুলি ক'লে এইটো ক'ৰ পৰা আহিলে, কি আহিলে, সাধাৰণ মানুহে একো গম নাপায়। ALA লাইভ বুলি লিখা থাকে তাতে। সেইকাৰণে আমি কৈছোঁ কি, এইটো অসম বিধানসভা আমি টিভি বুলি আমি নতুনকৈ ইণ্ট্ৰডিউচ কৰিছোঁ এইটো। আৰু এইটোও কালি জেনেৰেল পাৰ্পাছ কমিটিৰ সভাত অনুমোদন লোৱা হৈছে। আৰু এইটোতো আমাৰ যি 4টা লেংগুৱেজ, 4টা লেংগুৱেজৰে যি আমাৰ স্কলিং ট্ৰলিংবোৰ যিবোৰ আহি থাকে, তাতো 4টা লেংগুৱেজতে, পূৰ্বতে 3টা লেংগুৱেজত আছিলে, এতিয়া 4টা লেংগুৱেজতে হ'ব।